हेलो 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 लोगोफोर दायो आङो सफैबाय सेरगाव बारा गोबाव गैला अबसे 2 किल'मिटारफोरल' खिन्थु दायो आङो नै बेखौ नुबायना बेनिखायनो आं बेयाव ओंखारबाय ओमफ्राय नै बेनो जादों सचि लेमु ए ट्रिबिउट टु आवर एनसेस्टार्स आरोना एनसेस्टार्स माने बिसोरनिनो पुर्बस आरो पुर्बखौ मा होननानै बुंगोनथाय बर'आव आबै आबौफोरखौ आरोना थ' नै नायदो मानसिफोराबो पुरा फैगासिनो ओमफ्राय नै नायदो बिराद मोजांखा बवा बिराद ताग्राखालै नै बवा ओइस ओइ आबौ आंनिथ' आबौ नङा अबसे बिराद मोजांखालै नै नायदो ओइलाय आंनि बाइकआ आंनि बाइकखौबो सुपार नुखादों हनै ओइस ओमफ्राय नोंथांमोना बे सेरगावआव फैफेरबायना फैफेराखै अन्नानै कमेन्ट्सआव लिरहरलाय नै मानसिफोरा पुरा फैगासिनो एखेबारे दायो टुरिस्टनि सिजन नालाय बेखौ बेयावनो दोनथ'नोसै।